जोङो बे मन्दिरखौ जोङो 7-8 बोसोरनि आगोलनिफ्रायनो जोङो जागायबोदोंमोन आरो जागायनानै जोङो दिनैयो लुफुंनो हानानै जोङो रायजो हिसाबै गोजोननाय मोनदों आरो बेखौनो जोङो दिनैयो बे जोंनि मन्दिरखौ दिनैनि नैथि मंगलबार सानाव बे गोथार सानाव जोङो बेखेवनाय जादों बेखेवनानै आसलते खोब गोजोननाय मोनदों आरो बे मन्दिरनि जोहैनो जों जोंनि रायजोनि गासै रायजोनि जे दुखु आफोद खैफोद आफोदा जोङो इसोरखौ सिबिनायनि गेजेरजों जोङो बोस्रांनो हायो बे मन'भाबाव जोङो धोरोमखौ फोथायनानैनो जोङो दिनैनि फुजाखौ जोङो आर'ज हान्जाखौ जों लादों आर'जनि गेजेरजों जोङो जोंनि बिपद आफद दुखु आफद गासैखौबो जोङो बोस्रांनो सानो ओंखायनो जोङो बे मन्दिरनि जोहै जों जेन भबिसत आरो फैगोन दिनफ्राव जेन जोङो मोजाङै सोलिलांनो हायो बेखौ आसा थिनाय जोङो बे मन्दिरखौ गायसनलांबाय थागोन आरो फुजिलांबाय थागोन होनना सानो आङो दिनैयो बेखेवगिरि हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंनि मन्दिरा जाफुंनानै जों इसोरखौ बे मन्दिरावनो खुलुमनो मोननानै जोङो निजेखौनो भाग्यबान होनना साननांगोन मानोना गावनो गायसननाय मन्दिराव जोङो निजेनो बेखेवफिननो मोननानै जों निजेनो खुलुमनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जोंनि रायजोफ्राबो बे फोथायथिया दङ बयबो खुलुमगोन बयबो फोथायनानै इसोरखौ जोङो सिबिगोन जोङो आरो मा बुंबावगोन जोङो फैगोन बोसोरफ्रावबो जेन बोसोरे बोसोरे जोङो बिदि फोरबो तिथिफ्राव जेन बिदि माबाखौ इसोर फोथायनाय बा इसोर फुजिनाय नियम खान्थिनि गेजेरजों जों फालिलांगोन होननानै आसा थिनानै जों आसा खालामबावो बाराखौ बुंलिया आङो बेखिनिखौनो बुंनानै बयनिसिमबो जोंनि रायजोनि आरो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फैनाय बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनानै बेखिनियावनो फोजोबबाय।